गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ जोबोद गोजोनथाव खौरां। गेलेमु दावगादों बर'साफ्रा। साइ कम्बिनेशन नेशनेल जुनियर काबाड्डी टीमाव पबिन नार्जारिया सायख'जादों। बिटिआर आरो आसामनिफ्राय सासेल' बर' फिसा हिसाबै मासि मोननो हादों पबिन नार्जारिया। तामिलनाडु रायजोआव जानो गोनां 5 जानुवारिनिफ्राय 7 जानुवारि 2023 अक्ट'आव जानो गोनां नेशनेल जुनियर काबाड्डी फेडारेशन काप गेलेगोन पबिन नार्जारिया। क'क्राझार सार्कोल अफिसार राहुल फुकन बिथाङा गावनि बेन्दोंआव थानाय गुबुन गुबुन पिकनिक स्पटआव नायदिंदों। बेबायदिनो दिप्लाय बिल पिकनिक स्पटआव नायदिंहैयो। मख'जाथावदि दिप्लाय बिल पिकनिक स्पटआव गोबां होंगो दोंगो सुबुं फैनायखौ नुनो मोन्दों। गोजाम बोसोरनि जोबथा सानाव गोजाम बोसोरखौ बिदाय होनायजों लोगोसे गोदान बोसोरखौ रंजा बाजायै बरायनायखौ नुनो मोन्दों। जोबोद दुखुनांथाव खौरां। सनितपुर जिल्ला एक्सएनडिबि कोअर्डिनेशन कमिटिनि लेङाइ आफादगिरि आर लोमस्रावनि अनजालि बिजि एनपिरपिलाया हरखाबै उदै सानाय बेरामाव गोग्लैनानै थांनाय हरनि 10 रिंगायाव जोबथांबोयो। बिथांनि अबथारारि रुंसार जानायखौ एनएलएबि आफादा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। मख'नो गोनांदि हार्टनि थाखाय गावखौ बावसोमबोनाय बिर जोहोलावजोनि गोथै सोलेरखौ जोबथा बिदाय होबाय। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बिटिआरआव माखासे सान सिगांल' दाजानाय तामुलपुर जिल्लाखौ फिन बाक्सा जिल्लायाव दोनफिनबाय। गोदान दिल्लीयाव आसाम रायजो सरकारनि केबिनेट जथुम्मा। 1 जानुवारिनिफ्राय बिसायख'थि आय'गा रायजोआव बिधान सभा आरो लक सभा बियाबनि सोलायनाय हाबाखौ मावगोन। रायजोनि गंब्रै जिल्लाखौ फिन बोखारफिनबाय। तामुलपुर जिल्लाखौ फिन बाक्सा जिल्लायाव फोनांजाबफिनबाय। बेनि अनगायैबो बिश्नाथ जिल्लाखौ सनितपुर जिल्लायाव, बजालि जिल्लाखौ बरपेटा जिल्लायाव आरो हजाइ जिल्लाखौ नगाव जिल्लायाव फोनांजाबफिनबाय। तामुलपुर, हजाइ, बिश्नाथ आरो बजालि जिल्ला गैया जागोन आसामनि मानसरकारनिफ्राय। नाथाय रायजो सरकारा बे थांखिखौ मानो लाखो जाहोनखौ दासिम मिथिनो मोननाय जायाखै। जोबोद दुखुनि खौरां। तामुलपुर जिल्ला कुमारिकाटा नागापुर गामिनि बगाजुलि ओनसोलनि गोख्रों समाज सिबियारि मनिन्द्र नार्जारिया मैया बेलासि समाव स्कुटि कारजों गोग्लैनानै हरखाबै रुंसार जालाङो। बाथौ धोरोमजों लोगोसे ओनसोलनि गोबां समाजारि खामानियाव गोख्रों बाहागो लाबोयोमोन मनिन्द्र नार्जारिया। मख'नो नांगोनदि बिथाङा चन्द्रपुर प्राइमारि एबसुनि बारग' नेहाथारि आरो बोसोनगिरि जाबोनायजों लोगोसेनो गोबां समाजारि आफादनि बिबान रुजुनबोदोंमोन, जायनि थाखाय बिथांनि हरखाबै रुंसार जानायखौ गोबां सुबुंफोरा दुखु मोननायखौ फोरमायदों। थैनाय समाव बिथाङा गावनि अनजालि बिजि अर्चना नार्जारि आरो सानै फिसाज्लाखौ नागारनानै बे बुहुमनिफ्राय अरायनि थाखाय बिदाय लालाङो। आर'नाइ गुदनि बानजायनायाव बर'नि मुंदांखा फावखुंग्रि पाम्पुलि गयारनि आयराखि थियेटारखौ दिन्थिफुंनो साखाफारा जाबाय। गलाघाट जिल्लानि सांखाथि गेलेग्रा फोथाराव फैगौ गोदान बोसोर 2023 जानुवारि 2, 3, 4 आरो नारायणपुराव 5, 6, 7 खालाराव आयराखि थियेटारखौ दिन्थिफुंनो साखाफारा जाबाय। दानिया फैदो जोबथा खौराङाव। दबगाव पार्ट 2 गामिनि हानि जेंनानि सायाव बड'लेण्ड जनजाथि सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावदै दैख्रेम नार्जारि। क'क्राझार सोहोरनि साखाथि सानजा फारसे थानाय दबगाव पार्ट 2 गामिनि रायजो राजाफ्रा गोबां बोसोरनिफ्रायनो आबाद मावनानै जाबोनाय 11 बिघा 3 खथा हाखौ स्टेट इन्स्टिट्युट अफ पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट लुफुंनो थाखाय सोरखारनिफ्राय नटिस हरदों। 15 साननि गेजेराव लांदां खालामनो बिथोन होदों। नटिफिकेशननि गेजेरजों जाथायखौ लानानै रायजोनि गेजेराव दुंहाव थासारि सोमजिदों। रायजो राजाफ्रा हाखौ हगारा, बे हाया जोंनिसो, बे हाया जोंनिखा, जोंनि इयुन जोलै फिसा फिसौनि थाखाय जोंनो बे हाखौ नांगौ होनना दाबि दैखांदों रायजो राजाफ्रा।